दानि जि आयेन खालामबाय थादों आयेननि मोनसे गोदान आयेन खालामनो आसाम सरकार हरदों गोदान आयेन बिटिसिआव आलादायै खालामनानै भेन्सार मास्टारफोरखौ स्कुलफोरखौ खालामगोन होननानै बुंदों बेवहाय जोंनिखौबो ड्रप कर्स हिसाबैहाय सोसननानै जोंखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामो जों बेखौसो खावलायदों खुलुमबाय दिनै जों अल बिटिसि 2013 आरो 2021 आव थालांनाय ड्रप टिचार एसोसिएशन जों बेवहाय ज' जादों जोंखौ 2017-18 आयेन मथे जोंखौ आसाम सरकारा ड्रप खालामनानै गालांदों गंसे फरायसालियाव एमइ स्कुलाव 6.1 6 फोरोंगिरि आरो सासे सुखिदारखौ लानानै 6+1 जायो एलपिआव 3 निफ्राय 7सिम जायो बेवहाय एलपिआव 2सोल' होनानै 2सो गालांबाय एबा 1 गालांबाय आरो एमइ फरायसालियाव बेबायदि 3 गालांजोबबाय दा आयेन मथे जोंखौ गालांनायलाय जोङो जोबोद दुखित दा जों बेनिखायनो जोङो खावलायनो सानो दि आसाम सरकारा जिहेतु दाख्लै थांनायसो आयेन मथे रनज पेगु सारा आयेन प्रनयन खालामनानै आयेन गोदान खालामनानै बिटिसिआव जिहेतु सोलोंथाइनि मोनसे आयेन खालामनानै आलादायै लानानै जोङो दैथायहरनो हागोन अब्ला जोङो बेखौ सापर्ट खालामगोन होननाय लेखा जोङो खोनानो मोनदों बेनिखायनो जोङो बेवहाय अल माने बिटिसिनि जों ड्रप टिचारफ्रा जों बेवहाय जमा जादों जे जों थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे दानि बिटिसि सरकारनि एडुकेशन डिपार्टमेन्टआव बिबान मोननाय इएन श्री रबिराम नार्जारी सार जोङो खावलायो जोङो रिक्वेस्ट खालामो जोङो आपिल खालामो जों थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे आयेनाव सोसननानै जेबो सत्त गैयालाबा 20 बोसोर 25 बोसोर 30 बोसोर खायफा थैलांबाय बे हिसाबै जोंखौ अननानै जाहाथे आयेनाव सोसननानै ड्रप कर्स हिसाबैहाय आयेनाव सोसननानै जोंनि साखरिखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामनानै होयो जों बेखौनो खावलायो उननि पर्यायाव जाहाथे जोंनि साखरिखौ खालामनानै होयोब्ला जोङो जेब्लायबो सरकारजों थागोन सरकारखौ मदद होबाय थागोन मानोना जोङो मिथिगौ रबिराम सारा जोबोद एक्टिभ जोबोद जायखौ बुङो बिथाङा बेखौ मावो बेनिखायनो जोङो आसाबादि रबिराम सारनि सायाव आरो जोङो हाग्रामा सारनि सायावबो जोङो आपिल खालामो खावलायो रिक्वेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे 2013 आरो 21 आव थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे मावफुंनानै जोंनि साखरिखौ खालामनानै होयो जोङो बेखौनो आपिल खालामदों खावलायदों जाहाथे जोङो बेबायदि भुक्तभोगिनिफ्राय जों जाहाथे मुक्ति मोनो मानोना जोङो गोलाव बोसोर खायसेखौ गंसे फरायसालिनिफ्राय 3खौ ओंखाम जाहोनानै 3खौ फोराननाय बेखौहाय जोङो जोबोद दुखु मोनदों बेबादिब्ला माने इन्डियान कनस्टिटिउशननिबो बे जायाखै हिउमेन राइटआव गोलैयाखै बेनिखायनो जोङो मावफुंगोन होननानैहाय जोङो आसा खालामदों आसा फारिदों जोङो बेखौनो जोङो बेवहाय ज' जानानै अल बिटिसि ड्रप टिचार एसोसिएशन एलपि एमइ 2013 आरो 2021 आव थालांनाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामो जोंनि पस्टखौ बिना सत्ते जों बेखौनो खावलायबाय बहुद औ जोङो रबिराम सारनोबो मेम'रेन्डाम होबाय गोबां सावरायबाय आरो गुबुनजोंबो गोबां सावरायबाय ओरैनो बावैसो जोङो डाटाखौबो होखादों रबिराम सारा फरवार्ड खालामनानै हरदों जागोन होननानै दा जों बेनिखायनो आसा खालामदों जायाबाथ' जों माबा मोनसे बेबस्था लानांगोन बेखौथ' अल्टारनेटिभ बियो फैगोन बावैसो जालांनाय बिटिसि गोदान सरकारनि गिबि बाजेट गौथुमनायनि उनावहाय बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी बिथाङा बावैसो साननि गेजेरावनो 900 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ होनायनि बाथ्राखौ फोरमायदों थारैनो बे बेलायावहाय बेथ' टेटनि बिसयसो बुंदों जोंनि थालांनाय बिसयखौ बुङाखै ड्रप कर्सनि बाथ्रा फैयाखै बेहाय बेनिखायनो जोङो सानदों जे दानि जि आयेन खालामबाय थादों आयेननि मोनसे गोदान आयेन खालामनो आसाम सरकार हरदों गोदान आयेन बिटिसिआव आलादायै खालामनानै भेन्सार मास्टारफोरखौ स्कुलफोरखौ खालामगोन होननानै बुंदों बेवहाय जोंनिखौबो ड्रप कर्स हिसाबैहाय सोसननानै
जोंखौ जाहाथे प्रफेसनेलाइज खालामो जों बेखौसो खावलायदों। थेंक इउ